खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। धुपगुरि रंजालि बैसागु खुंथाय आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि अरां दखरानि सिङाव थानाय धुपगुरियाव रंजालि बैसागु खुंथाय आफादा 25 बोसोराव आगान होबाय आरो धुपगुरि रंजालि बैसागु खुंथाय आफादा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंलाङो। गेलेमु आरो हारिमुआरि बादायलायनाय हाबाफारिफोर जेरै बैसागु मेथाइ, खुगा मेथाइ आरो बैसागु देमसि मोसानाय, बैसागु खुंग्रि मोसानाय, बैसागु गेवलां मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय आरो बर'नि दोरोङारि मेथाइ खननाय रोजाबनाय मोसानाय हाबाफारिफोरजों धुपगुरि रंजालि बैसागु खुंथाय आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया गाजा गोमजायै जोबनानै थाङो। रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै धुपगुरि रुफाथि रेगा मुंनि गांसे बिसम्बि दिहुनो धुपगुरि रंजालि बैसागु खुंथाय आफादा। धुपगुरि रुफाथि रेगा बिसम्बिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिक बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलद स्वर्गियारि बिथाङा बाहागो लानानै बैसागु गेवलां मोसानायनि गेवलां फोथारखौ बेखेवनानै होयो। रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायाव बाहागो लायो 47 नं मासबाद आयेन जथाइ आफादनि एमएलए चरण बर'आ। बाहागो लानानै रुंसारि सोरांसा बसुमतारी गोसोखां हारिमु बिलिफांखौ बेखेवनानै होयो एमएलए चरण बर'आ। हारिमु बिलिफाङाव मुंदांखा देंखोगिरि सोमखोर दैमारिया गावनि मिलौदो गारांजों मेथाइ खननानै बयनिबो गोसोखौ गोजोनग्लाय होनानै रंजाहोयो। धुपगुरि गामिनि रंजालि बैसागु खुंथाय आफादा 25 बोसोराव आगान होबाय। आं बेखायनो दिनै खोब गोजोननाय मोनदों। बे गामिया अरां ओनसोलनि मोनसे गोजाम गामि आरो नैबे गामिनिनो जाय दैदेनगिरिफोरा 25 बोसोरसिम रंजालि बैसागु खुंथाय आफादखौ लाबोबाय। गिबियाव आं बे गामिनि दैदेनगिरि सिगांनि बिथांमोनखौ आं साबायखर जासियो। 25 बोसोराव आगान होनानै बे गामिया जे मोनसे उदाहरन जाबाय जे रंजालि बैसागुखौ फालिनाया। आं आसा खालामो जे नैबे गामिनि रायजो राजा बयबो आरो आङो दिनै बैसागो बोथोरनि समाव नैबे गामिनि आरो नैबे ओनसोलनि गासैबो गेदेरफोरनो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आरो उन्दैफोरनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय जाबाय आरो आसा खालामो नैबे गामिया नैबे बैसागु रंजालि बैसागु खुंथाय बा खुंनायनि गेजेरजों नैबे गामिनि अनलायनाय मोजां मोनलायनाया आरो बांगोन आरो नैबे गामिनि खाथि खाला थानाय गोबां जाति जनगोष्ठीफोरखौबो जे लाफानानै बे रंजालि बैसागु खुंनायखौ फालिदों। आं बेखायनो खोब गोजोननाय मोनदों, खोब मोजां मोनदों आरो आङो आसा खालामो फैबाय थानाय दिनावबो जोंनि हारिनि जि हारिमु बे हारिमुखौ आरो हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव नैबे धुपगुरि गामिया जे मोजां मोनसे हाबाफारि लादों आं बेखौ गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि गामिनि साफ्रोमबो व्यक्तिखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि साबायखर जासिहरो। गेवलां मोसानाय बेहाय गोबां गामिनि बादायारिफोरा बादायफैदों आरो आंखौ नैबे गामिनिनो रंजालि बैसागु खुंथाय आफादनि बिबानगिरिफोरा बेखेवनो होननानै बिथांमोना लिंहरनायाव आं दिनै फैनानै खोब गोजोननाय मोनबाय आरो आसा खालामो जे नैबे गामिनि जि मोनसे परम्परा जि मोनसे हिस्टरि बियो आरो बेजों लोगोसे बिथांमोना आं खोनानो मोनदों जे गांसे बिसम्बिबो बेखेवदों आरो आं आसा खालामो जे बिसम्बि बेखेवनायनि गेजेरजों बिथांमोननि गामिनि जि हिस्टरि जारिमिन बे जारिमिना बेरखांजोबगोन। गोजोन। 1999 मायथाइ इंराजिनि 17 एप्रिल बै समावहा जोंहा दाजेन जादोंमोन। 1999निफ्राय खुंबोबाय थानानै जोंहा दिनैसिम 25 बोसोराव आगान होफैबाय। दा बे फोरबोजों जोंहा लोब्बा लाखिनानै जोंनि सानब्रैनि हाबाफारि बे सानब्रैनि हाबाफारिया जोंहा जोबोद मेहेरगोनाङै दिनै जोबथा सानाव आगान होफैबाय। जों गिबि लादोंमोन खालार हिसाबै 13, 14, 18, 19 दिनै जोंहा जोबथा हाबाफारि। दा जोंहा गिबियावनो जोंहा लादोंमोन मोसौ थुखैनाय, मोसौ बैसागु। बेनि उनाव जोङो 1 खालार बैसागु फोरबो फालिनाय। बेनिफ्राय जोङो लादोंमोन मैया 18 खालार। बेहाय जोङो माखासे बादायनाय आयदा बेफोरनो जाहैदोंमोन जोंहा बैसागु जावजा मोसानाय बादायनाय, बैसागु मेथाइ बादायनाय, बैसागु खुगा मेथाइ बादायनाय आरो लोगोसे गोबां मोसानाय बायदिसिना हाबाफारिजों मैयानि हाबाफारिया आबुङै जालांदों आरो लोगोसेनो दिनैनि सानावबो जोङो गुबुन गुबुन गामिनिफ्राय जोङो हांख्रायनानै लाबोदों। बेनो जाहैदों जोंहा बैसागु गेवलां मोसानाय। बे आयदाफारिखौ जोङो गिबि जोङो बेखेवहोनाय हाबाफारिखौ जों जाफुंसार होबाय। बेनो जाहैदों जोंनि हांख्रायनाय लेखा बायदियै
गाहाय आलासि बेखेवगिरि महरै नुजाफैनो हादोंमोन। बिटिआरनि EM मानगोनां डक्टर नीलद स्वर्गियारि सार बिथाङा दिनैनि बैसागु गेवलां मोसानाय बादायनाय आयदानि जे फोथार बेखौ बेखेवनानै होलांबाय। बेनिसिम आं धुबुरी रंजालि बैसागु खुंथाय आफादनि जानानै रोजा रोजा गाहाम हामलायनायखौ जासिनाय थाबाय। आरो लोगोसेनो दिनैनि सानाव जोङो गेवलां मोसानाय बादायनाय, खुंग्रि मोसानाय बादायनाय, बागुरुम्बा मोसानाय बादायनाय आरो बायदिसिना मोसानाय आयदानि गेजेरजों जों दिनै आबुङै बे हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसे मोनाबिलि समावहा जोंहा हांख्रायनानै लाबोजागोन बिथाङानो जाहैदों जाखांफुनाय देंखोगिरि बर' बाजार रौतानि मानगोनां मुस्रि सोमखोर दैमारि बिथांखौ जोङो मोनाबिलिनि हारिमु बिलिफाङाव जोङो जौसाङाव दैखांनाय जागोन। बेनिफ्राय जोंहा दिनैनि बे जोबथा सानाव जोङो गांसे समायना गांसे जोङो बिसिम्बि बिजाब बेखेवदों। बे बिसिम्बि बिजाबनि मुङानो जाहैदों जोंहा धुबुरी रुफाथि रेगानाय मुंनि गांसे बिसिम्बि बेखेवदों। बिनि बेखेवगिरिया जाहैदों जोंहा दिनै बेखेवना थांनाया जादों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि मानिक बसुमतारी सार बिथाङा बेखेवनानै थांबाय। आरो लोगोसेनो बे हाबाफारियावहा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि मानगोनां मुस्रि मेब्लाराम बसुमतारी सार बिथाङाबो माननि आलासि महरै बिथाङाबो नुजाफैनो हादोंमोन। आरो लोगोसेनो गुबुन गुबुन गेदेमा बिथांमोना बे बिसिम्बि बेखेवनाय आयदानि हाबाफारिफ्राव बाहागो लादोंमोन। आरो लोगोसे बे बिसिम्बिखौ सुजुदोंमोन जोंहा मानगोनां धुबुरी गामिनिनो मोनसे समनि धुबुरी रंजालि बैसागु खुंथाय आफादनि गोलाव सम आफादगिरि महरै बिबान बानबोनाय मानगोनां मुस्रि गबिन दैमारि बिथाङा बे बिसिम्बि बिजाबखौ बिथाङानो सुजुदोंमोन। हारिमु बिलिफां बेखेवगिरि महरै जों हांख्रायनानै लाबोदों 47 नं मासबास समिस्थिनि मानाव गेदेर मुस्रि सरन बर' बिथांखौबो जोङो मोनाबिलिनि हारिमु बिलिफां बेखेवनाय आयदायाव जोङो हांख्रायनानै बेखेवगिरि महरै आलासि लिंहरनाय जादों। एसेयावहा धुबुरी रंजालि बैसागु खुंथाय आफाद आरो रुफाथि मायथाइ फालिथायजों धुबुरी गामिनि गासै सानसुमै मेलेमजिबि मानगोनां गेदेमा बिथांमोननिसिम धुबुरी रंजालि बैसागु खुंथाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थादों। समाव जोङो जोंनि जाखांफुनाय माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बे खुंथाय आफादनि गेजेरजों गोबां सोदांनायखौ लाबोनो हागोन आरो गामि जौगानाय गामिनि साबस्लायनाय आरो बै समनि मागिनायफोरखौ जोङो स्टेजनि दारै जोङो मोनसे सोलायस्लुखौ जों लाबोनो हागोन होननानै जोङो नैबे खुंथाय आफादनि गेजेरजों जोङो मिजिं खालामनाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, ACP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।